तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सीमानि नागापुराव ग्रीन हिमालय पिकनिक थावनिखौ बेखेवबाय। तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सीमा साखाथिनि नागापुराव नेमखान्थि बायदियै ग्रीन हिमालय पिकनिक थावनिखौ बेखेवनाय जाबाय। बीटीसी हायुङारि गावखुंथायनि मावफुं सोद्रोमा गणेश कसारी आरो एमएलए बजन दासनि नुजाथिनायाव नेमखान्थि बायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों ग्रीन हिमालय पिकनिक थावनिखौ बेखेवनाय जायो। ग्रीन हिमालय इक' टुरिज्म ससाइटिनि बानजायनायाव आगुनि बोसोराव साखोन सिखोनै फोसाबनानै बेखेवनाय बायदियैनो बे बोसोरावबो मोनसे हाबाफारिनि गेजेरजों लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवनाय जायो। भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय समायना मिथिंगायारि महरनि नुथाय, जिरि जिरि बोहैबोनाय दैमा आरो बिफां लाइफांजों बुंफबनाय बे पिकनिक थावनियाव गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसेयैनो दावबायारि बिथांमोना फैनो हासिगोन। सोरखारनि गासै एसअपि एबा नेमखान्थिफोरखौ मानिनानै जाहाथे लावखार ओंखाम जानो फैनाय सुबुंफ्रा जेबो रोखोमनि उसुबिदायाव गोग्लैया बेखौ नोजोर लाखिगोन होनना ग्रीन हिमालय इक' टुरिज्म ससाइटिनिफ्राय मिथिहोनाय जादों। पिकनिक स्पटखौ जोङो रुल मथै जों बेखेवजेनबाय। दिनै बेखेवजेननायाव फैदोंमोन बीटीसीनि इएम गणेश कसारी आरो जोंनि 27 नं नागजुलि समस्तिनि एमएलए बजन दास बेबो फैदोंमोन। दा आरो बाहाय लोगोसे फैफादोंमोन बे नागजुलि ब्लक डेभेलपमेन्ट कमिटिनिनो टिएलसिसिनि चेयारमेन बेबो फैदोंमोन। दा जोङो नैबेहाय जोङो नोंथांमोननि मिडियानि दारै जोङो साफ्रोमबो लावखार ओंखाम जाग्राफोरखौ जों खावलायनो लुबैयो जे जोंनियाव जाहाथे लावखार ओंखाम जाफैयोबा दावराव दावसि खालायनाङा आरो खालायोबा जोंना कमिटियाव डिउटि होनाय भलन्टियार थायो आरो माबाफोर फैनानै माबाफोर उसुबिदा जादोंबा बिथांमोनहा भलन्टियारनि खाथियाव बुंनो हागोन। माबा मोनसे उसुबिदा जादोंबा माबा मोनसे नांगौ जादोंबा आरो बाहाय जोङो जानाय जायगायाव गाज्रि दाखालायथों होननानै जों साफ्रोमनोबो डास्टबिन होनाय जाखायो। जाहाथे बायदिसिना बुस्थुफोरखौ डास्टबिनावनो जाखां लोंखां ज' गारो आरो प्लास्टिक गिलास बेखौबो दस्रायाव लेथेर फिथेर गारालासिनो डास्टबिनावनो ज' गारथों होननानै जोङो लावखार ओंखाम जानो जायफोरनाखि फैगोन आरो फैबाय बिथांमोनखौबो जों खावलायबाय आरो खावलायगोन आरो खावलायनाय थाबाय। बे जायगाया माबायदि जिहेतु लावखार ओंखाम जानो? बे जायगाया जोंना लावखार ओंखाम जानो थाखाय जोबोद मोजां, गुसु थान्दा एरिया। फेमिलिफोरखौ लानानै जोंहा बाहाय लावखार ओंखाम जानो थाखाय मोजां सुबिदासिन। जेरै भुटान हाजो दङ साहाथिंहाय, दंफां लाइफां सोमखोर दंफां लाइफां दङ, दैमा दैसा दङ, गोगोम दैमा गिदिर मोनसे दङ, बेनिफ्रायनो थिखांनाय केनेलफोर दै फिसा फिसा दंग लांनाय जोंहा सानजाथिंबो सोनाबथिंबो दङ। दैनि थाखाय जेबो आंखाल गैया आरो जोंना बाहाय भलन्टियारफोर थाखाजोबो हिसाबै फेमिलिफोर जेसेबांफोर मानसिफ्रा बाहाय पिकनिक जाफैदों दिनैसिमबो जोंनाव उसुबिदा मोनदों होनना बुंलाङाखै। जोंखौ बुंदों मा साबायखर फंबायमोन, बेबायदिनो गार्डआव दोननानै जुदि पिकनिक जाहैयोबा आरो नोंसोर डेभेलप जागोन होननानै बुंलांबाय थादों।